बाबु मेहेर आयं हा जोंनि बाबुखौ नुदों नोङो दहाय लोगोफोरजोंसो थांफाखो ना माखो बुरजा फैथारदोंमोन लोगोफ्राबो बाबु जायख्लंखौ नुवाखैलै आं आयं आंबो जा बेस्थ' जाबायना बेखायनो गथ'आ बबेथिं थाखोथाय हाबायावल' दहाय दसे नुदों आङो बेनोथ' बेहाबो ओरै बेस्थ' जाबायना जेबो नङालै आयं दे दा फैगोन बियो लोगोफोरजों थांबाबो टेनसन लानाङा नोङो जेबो नङा माने आरो दा लोगोफोरजों थांफानानैबा फैफिननो बारा रोंनो नागिरा बे गथ'आ लोगोफोरजों थाबाय होनबाथाय बेखायनो फनखौबोथ' लांफैयाखैदां माथो न'आवसो दङ फनानो चार्जफोर गैया बेखायनो गालांदों जेबो नङा दा फैगोन बियो आयं लोगोफोरखौ ससे दोनलाङाखै बे ओमफ्राय बाबु नोंथाङाथ' नै हाबानि लिस्टआव दिनै बिहाबो गोलैबाय हाबायाबो मोजां जानानै थांबाय बिहामजोबो फैबाय ने जोंहा दिनैनि सान बायदि बेबायदि खुसि आदानि जिउआव गैयामोनलै आयं दिनैनि साना आदानि लाइफनि बेस्ट सान आरोना नंमारगौ दे बयनिबो लाइफनि बेस्टआनो जाखायो हाबा होनबाथाय ओमफ्राय नोंहालाय मानोथो हारसिंसै हाबानि बेबायदि गोगोम रंजानाय दिनावनो उफाय गैयालै आयं हारसिं नङाबालाय माथो जाबावनो आंनि लाइफआलाय थेवबो हारसिंबाबो रंजादोंसो आङो दुखु जायाखैलै दायो एकदमबारे मोसानो बाखि दंबावोसो आबा दे रंजा बेबायदि रंजानाय माबाया समा बारि फैबायबो थाखाया दानोबा मा जायो मा थायो नङा होमबा बेनोथ' आयं ओमफ्राय जि सिख्लाफोर फैसोदों आबाहा रावखौबो सौरावबायथाराखै होमबा नोंबो फसायबायथाराखै बिहामजो एसेबां देलें समायनाथार होद सोरखौ फसायबायनोब्रा आयं गैया आं रावखौबो फसायालै नै ओमफ्राय नों फसायाबालाय मा जानोसै आंसो फसायनोसै नामा आबा आं फसायनायखौलाय नों फसायगोन ना फसाया जाखोसै जेन'बा सोरबा मोजांखौ नुबा एसे रायथिनोसै ना माथो आयंआबो ना मानो बेबायदि दिनै ओरैनो खेलाबाथ' दे जेबो नङा ओमफ्राय सिरियास दालालै आयं बेफोरखौ आं मा होनबावनो बिदियाव बारा इन्ट्रेस्ट गैला आं दायो ओरैनो बेबायदिनो मोजांलै आं आयं सिंगेलैनो थागोन आङो जाबा सिंगेल थाबाय बायो नामा आंनि एफा मोजां हेन्डसाम बाबुखौनो रावबो फसाया जागोनखाय सोरबा नङा सोरबा सानसेबाबो सासे नङा सासे सौग्रावखागोन दे आबा नाङालै आयं दे आदाखौ एदावहैदो आंना जायोलै बेबायदिनो दिनैथ' आदानिसो सान दे आरो बाबु आंहा नोंखौबो खुसियाव थाजानो लुगैयो नालाय बेखायनो नोंनि लोगोरिखौबो मोनफिनबा हामगौ सानो आरो मा थेंक इउलै आयं बेफोरबायदि आंनि खुसिखौ साननायनि थाखाय नाथाय आंना जाथ'बाय दे आं सिंगेलैनो थाथ'नोसै माने दे होमबा ना आयं बेदर जाबावनोसैसो आङो बिनिफ्राय लोगो माखासे मानि फैबावगौ ओमफ्राय जोंहा थिगसे लागाव मोसानांबावगौ आदानि हाबायाव आयौ दे बाबु मोसा रंजाबानो जाबाय जेसेबांनो बेहाय साजायदों बेसेबांनो नोंसिनि जिउआव खोमसिसो फैगोन सानसेबाबो गोसोआ मानियासै लाखिना बेहायथ' नोंसिनिसो हाबानि डेक'रेसन जानांगौ बेफोरो एसेयावनो एरायदों नङासै आङो जानो हागौ एसेयावनो एरायदों बेखायनोथ' सान्थिथार माथो नङाबाथ' बे मन्दपखौ जेरै साजायदोंना बेबायदिनो सावना होजोबगौमोन आङो मा घन्टा संसार मोजां मोनजानोब्रा नोंलाय थुनथुलि बे हौवाजों थोद एसेबां बुजायसेयावबो फाग्लिलै नोङो बे हौवाजोंनो फैमारबावबाय बुजायनायखौ बुजियालै बियो नाथाय होननायावनो दंना एसेबांबो बुजायनायावबो जुदि बुजियाबा बाथ्रा बुंनायखौ जुदि बुजियाबा बेलेग बेबस्था ओमफ्राय सनिया मानो जेबो देहाव नाङा वाइ साननि लाइफआव फैबानोथ' थुनथुलिया गावनो गाव गोजान जालांखागौमोन ना बेबायदिबो जायासै प्लेनिंआनो फ्लप जाबायना बे मोनसे नाथाय गोसोआव लाखा थुनथुलि आंबो हाग्रायाव थाग्रासो एसेबां गोरलै हार मानिनायाव गैया नैबे लाखिया दोनो बुंखादोंमोन आंना मोननै महर दङ मोनसे मोजांबा मोनसे गाज्रिनिफ्राय बिराद गाज्रि आङो नोंनि लाइफखौ धंस खालामजोबगोन आं थुनथुलि थेवबो बे सानसारांजों नोंखौ जानो होआथ' आङो नेभार माब्लाबाबो नङा नायनि मा द्रामा सोलिदों बेहाय दे बाबु नोंसिनि हाबाखौबो दा नुबाय बिहामजोनि मोखांखौबो नुबाय थांनोसै आंहा नै ओमफ्राय जानाय लोंनाया ओंखामा जाबाय जोंबो नै दासो जाखांदों दे होमबालाय आयं
आरो नुजाफैनायनि थाखाय मोजां मोनबायलै आङो। औ जोंबो फैनो होनैनो समानो जाया आलासि जाफैनो नंब्लाबो दा आरो नोंसिनि हाबाखौबो जानो लुगैयैनो एबारावसो नैग्रोब मोनजाबाय थाथ'दो दे होमबा दे आयं। दे अब्लाना बाबु मालाबा थां बिहामजोखौ लानानै जोंनाव दाथ' आरो बिहामजो फैबाय गावस्रा आरो लिंहरबाबो सोलाबाल' जाबाय थायो नोमा नोमफायाबो थांनायानो जाया बांसिन नोंसोरथ' आरो बहाबाव बिमायंखौनो बावबायसो खोमा नोंसोरो। जायखिया थांमार दे बिहामजो माब्लाबा बाबुजों थां आरो बाबु लानानै थां बिहामजोखौ लानानै आलासि जानो। औ जागोन दे आयं एबारनिया थांगोन आङो। दाथ' आरो आंबो दङ नालाय आलासि जाना फैगोन दे मालाबा आयै। औ हा माथो बिहामजो थाङाबालाय न'नि मानसिनावनो बोरै जानो जोंबोथ' एखनबा सम फैखायो गावस्रासो थाङा थांमारदै बिहामजो मालाबा गोगोम जोंनावबो हजोंहाय रंजानांगौना हनै नोंनि बेवाइ दङ बिबोनां दङ जोंहाबो ओजों न'आव दाबो हाखु दाखुखायसो फैनो सोलाबासै बेस्थ' जाबाय खामानियाव बिस्राबो जोंनो फैबाय दे आरो फैयाबाबो जाया। हाबायावथ' फैनो हायासैबाबो मालाबा फैनो थिनबानो जाबाय आयं आं लिंहरगोन दे आरो जोंबो थांगोन। दे बिहामजो थाथ'लायदो अब्लालाय आरो ओजोंहायबो माबा फट' बिहरदों नोंसोरनिखौ खेबना लाबोनो खोन्थादों देनाय बिहामजो फट' मोनसे मोजां खेबनानै लांनि आङो। औ आयै जागोन दे। उफ फट' होनबाथाय बांद्रायबो खेबजानो बालायलाङोलां दहायनिफ्रायनो फट'आनो लागासिनो जोङो नङाथे थुनथुलि। ओइ जाम्बा फट'खौ लायाबालाय मा जानो हाबायाव सोरबा फट' खेबाबो जागोन। औ बेबो आरो। ओमफ्राय आंनि फट'आ मोजां जाबानो जाबाय दे बाखिना मोजां फैदा फै आंना मोजां नुबानो आं आपल'ड होबायानो थानोसै आरोना सान। ओमफ्राय आंना जुदि मोजां फैयाब्ला दाहोखालै हलेबा। सान नोंलाय मा दा होनखो आंलाय मालाबानो होखांबाय दहायनो मोनबा 10थासो होखांबाय आङो। मालाबानो होखांबावबाय थोद। औ दा दसे उनाव आं बासिबावनोसै आलासिजों रायलायग्रोनोसै। मा जाबावगोन नोंजों आरो। वाव यामि बेदर होख्लायनोसै। आदानि हाबायावनो रंजाबावाबा अबहायथो रंजाबावनोब्रा आंलाय। बेनो खुसि बेनो दुखुलै मेहेरनाबाथाय हारसिं जिबनबाथाय मा बुंनो आरोना। बेनिफ्रायथ' लाबाव गोग्लैनो गोसो गैलालै आङो दुखुसो मोनो। साला अखाफोरखौ लेंहरनो सानदोंमोन आं गैया हायासै लेंहरनो दा बे फैबा एकदम जोंना न'नि सोर जाखो माबोरै जाखो आयु जानला मानला सोंथारगोन ना। नाङालै नाङा आं दानो लाबोथ'नो गोसो गैथ'वा आं बेफोर टेनसनावनो गोग्लैनो गोसोआनो गैया जेराव आंनि हाथरखिबो नंखायाबा। नुबानो बेखौबो बिखाख्लाब मोनलायो फनखौबो हरथ'थाराखै आं। मेसेज फैलायबायलै नै बिनिथ' फैखाया जेन'बा अब्लाबो आं हरोमोन आरोना एखनबा गोसोखांफ्रांबा मानो गोसोखाङो मिथिया। बोरो बेलाय ओइ सानसोरां आयौ माथो थुनथुलि बिमासो फैबायलाय बिनिफ्रायथ' रागासो जोंनानै गाबज्रिनाय बायदि मोनखाबायलां। ओरैहाय हा न' बांफ्रालाय एथ'बां साजायजोबथारदों हाबा सोरनि हाबा आंनि फिसाजोखौसो बिसोर बुरखायना बेफोरबायदि सानसोरांजों हाबा होबाय नामासै। नै माथो नोंलाय बेहायनो दंखायो बोरो नोंदाया बोरो ओमफ्राय आंनि फिसाजोआ बोरो थुनथुलिया हो। थुनथुलि बाजैयाथ' बेयावनो दं आयै ओमफ्राय नों फैबाय मोजाङानो जाबाय जोंथ' नोंखौ फैबा हामगौसो सानखादोंमोन। ओइ खबरदार मेहेर आंखौ आयैबो दालें आरो जेबो सोमोन्दो लेंनो दासान आरो नोमबाजै दालें आंनि फिसाजोखौ। नोमबाजै दालें मानो लेङा जानो आयै। मिनिदों हामाखौलाय खुसि मोनथोसै बेहाय आंहा बेसे टेनसन जादों आंनि फिसाजोआ बोरो आं मोनथिगौ नोंदायानो आंनि फिसाजोखौ लाबोदों बेहायनो दंथारो बियो। आरो दोनखुमानो दासान आंनि फिसाजोखौथ' आं लांफिनखागोन आंसो नोंसिनाव दोनगोन नाहाय बे सानसोरांजों। औ आयै नों फैबाय मोजां जाबाय बुंखाबायना आङो ओमफ्राय बाजैखौलाय सोरथो गैया होनदों बाजै थुनथुलियाथ' बेहायनो दं जोंनावनो दं आंलाय माला गैया होनखो। नै नुबाय दा दंमारोसो दे दंबाबो आं लांफिनखागोन दानो। लांफिननो नों बाजैखौ लांफिननो ओमफ्राय हाबावगोन आयै मालाय। मानो हाया आंनि फिसाजो जेराव आंथ' लांखागोन नोंसिनालाय मानो दोननो आंलाय बेखौलाय बे पापि सानसोरांजोंलाय। ओइ आयै बांद्राय खोथा बुंनाङा दे आदाखौबो एसेबां बिदि नङा आंनि आदाया मानो पापि होनदों आदाखौलाय। हिनजाव खावनानै लाबोग्रासो हिनजाव सिखावसो बियो आंनि फिसाजोखौ खावना लाबोदोंना बियो। आयै रावखौबो खावना लाबोआखै आदाया गावनि हिनजावखौसो लाबोदों बेनिफ्रायथ'
नोंबो एसे बुजिनानैसो साननांगौमोन रायै माथो नोंनालाय रागा रागाल' बेबायदि जायो नामा गावनि फिसाजोनि खुसिखौबोथ' एसे साननांगौ दा आदाखौल' बिदि दाय होबा जागोन नालै बाजैयाबो गोसोखा जेराव बाजैया मालाय गावनो फैखादों मानसियाल' बोर आंनि फिसाजोआ आरो नङा आंनि जारुआ बेफोरबायदि आंनि खोथा लायै जाखानाय नङा मिथिबायना नोंसोरसो माबा माबि बुंनानै बुरखायदों बियो आंनि फिसाजोखौ हा दरखार गैया जोंहा बेबायदि बुरखायनो आयै ओमफ्राय सरि दे नोंनि बेबायदि रावफोरावसो आंबो नोंजों बेबायदि रायलायनांगौ गोनां जाबाय आं बुंदों बोराय थुनथुलिया लिंहर गोख्रैनो आं दानो लानानै थांगोन बिखौ आरो बे साजायनाय बे एसेबांनो लाइक माबा माबि होनाय हाबानि बायदि साजायनाय मानि थाखाय नोंस्रालाय सोरनि हाबा दङ मा नोंसोर आंनि आइ थुनथुलिखौ बे सानसोरांजों होनो साननो नागिरदों जाया आं फैखाबाय आं दानो लानानै थांगोन साननो आरो होनो दालाय मानो साननो आरो होनोबाव आयै आदा सानसोरांजों बाजै थुनथुलिजों दहायनो हाबा जाखांलाय लांबाय मालाय आयै मा बुंदों औ बे साजायनायफोरखौ नुदोंना बेफोर साजायनाया मानि थाखाय आदा आरो बाजै थुनथुलिनि हाबानिसो आयै जोंथ' नोंखौनो फैबा हामगौ सानबाय नोंबोथ' फैबायानो बेनिफ्रायथ' बाजै थुनथुलिया मानो खिन्थायालासे नोंखौ बेबायदि हाबा जाखो मोनथिबायना मानोना मोनथिखागौमोन बे जे नों जे बेहाय फैनानै दावरावसो खालामगोन बाजैखौ लांनोसो नागिरगोन बेखायनो आयै मा आइ थुनथुलिया हाबा जाबाय औ रायजो राजा गासैनिबो गेजेरावनो आदा आरो बाजैया हाबा जाबाय सिन्दुरबो थुबाय नङा बेफोरबायदि जानो हाया एसेबां बुजायसेयावबो आइ थुनथुलिया मानो सानजों बेफोरबायदि सना दंखायो येस आयै येस ओमफ्राय मालाय मोजां मोनखायो नालाय सानैजों जुलिबो जाबाय बिनिफ्राय जोंहाबो जै हिनजाव गोदाननि जै हौवा गोदाननि होनखांजोब्बायलै आयै आं मिन्थिगौ नोंसोर आंनि आइ थुनथुलिखौ बेफोरबायदि बुरखायना थगाय थसि हाबा होदों बे सानसोरांजों बिदि नङा आयै थांदो नोंबो बोरल' होलांदो आदा बाजैनो बिसोरबो खुसि मोनगोन आरो एसेबां मोजां सानाव नों बिसोरखौ आशीर्बादसो होदो आयै बिदि रागा जोंनानै थाबाय थानानैलाय मा मोनबावनो दिनै आरो आदायाबो इसेबां गाज्रि नङाथ' आयै जि जाबाय जोब्बायब्रा बेखौलाय मानो बेबायदि दावराव सानबाय थागोन नोङो आदाया जेब्लायबो बाजैखौ खुसियैनो लाखिखागोन ना नोंबो खुसि आशीर्बादल' होलांदो थांदो फिसाजोखौ जानो हाया बेबायदि आं सानसोरांनो आइ थुनथुलिखौ मालाबाबो बिदि गोरोबहोआ ओइ आयै मानिथारालै मा जाखोबा आइया गावनि फिसाजोनि खुसियाव मा एसेबो खुसि गैया नामा माबायदि बिमालै गाज्रि मोनोलां बेबायदि मालाय लाभ मेरेजसो खालामखादों बेहायलाय मानो हेंथा हेंसि आं बिदि हेंथा हेंसिबा बिराद बानाय मोनोलै बिराद बायो आङो रावखौबो माने बेबायदि मोजां मोनलायनायखौ गेजेराव रावखौ बिदि हेंथा होजानो बायोना आङो मेहेरा ओरैलै लाइफफोरानो खायसेना ओमफ्राय सोरनाबा बेबायदि हिनजावा राजिबा हौवाया राजि गैया आरो सोरनाबा हिनजाव हौवा राजिबा बिमा बिफाया राजि गैया आरो एखनबा हौवाया राजिबा मारै बुंखोमोनथाय बावलायलांबायसोलां जायखिया बेफोरबायदि जायो आरोना जारलासोलै जेन'बा दाथ' प्रब्लेमानो जानांगौ गैथारामोन इस मालाय सोरां आयौ बिहामजो गोदान मोनबावनायखाय माने हाथायानो लोमलायथारासै नोंनाथ' खम खुसि नोंहा औ रामाया खुसि जाया मानो जानो देनाय आंथ' बिराद खुसिखाना फिसालानि हाबा बिहामजो गोदान मोनबाय आइसोर ओमफ्राय गैलाहाय सोरां बोरायसिनथारबाय माथो नोङो एबार बिहामजो मोनबावनानै गोदोहायथ' हाबा मेहेरनायाव बारा बोरायाखैमोन दाथ' बिहामजो सानै मानियानो जाबाय होनजासैना जों हाबा मेहेरनिखौ लानानै गोदोनिबाबो होद मा होनोब्रा नोंलाय नै जाम्बा सैथो खोथा बुंबा बिदिनो देहायाव अर नांखायोना आंलाय सानबायमोन नोंहा माने फिसौलायासो फैसिगोन नामा ओमफ्राय सना ना मा बिसो फैसिगोन नामा होननानै दे हामबाय मोजां बिहामजानो फैसनबाय नङाबाथ' बै सासेया फैबा माबाया बिलाना जारला जागौमोनहाय सोरां नोंस्रा न'खरा नोंहालाय जोंनि साइडआव ना बे भिलेननि साइडआव जाखो नों बायदिनो ना बेबो सालाखि नोंथ' गोसोब्ला फिसायखौबो देथारनोबो हायो बुथारनोबो हायो नङा होमबा नोंनिफ्राय डेन्जारसिन रावबो गैयालै माया जाम्बा जोङो सानसे अमा बेदर जानोसैहाय बिफा बेफोरखौनो रायलायबाय थायो नामा ना फिसालानि हाबानि एसे रंजानोसै आरो रंजानायाथ' रंजागोन खिन्थु नोंबो एबार फैसाखौ बिराद बाहायबाय दै बबाव दै बायदि गारगासिनो नों फैसाखौ आंथ' हरनोसो हाला नोंनो एथ' फैसा थोद
फैसायालाय मानो नांगौ मानो नाङा नोंलाय नों फिसालानि हाबायाव गाराखै फैसाखौ अबाव आंनावल' फैसा बाहायसोनाय नुयो नोङो आरो नोंहा न'खराव सोर सोर दंलै हो इसेबां आंनावल' फैसा हरसोनाय बायदि मोनथारो बियो एसे नोंलाय हरखानांगौखौल'सो हरो दा बाखि आंसो मोनथिगौ बेसे खस्थ' मस्थ'नो आंहा न'खर सालायनायाव नोंलाय बहा मोनथिनोसै थाबाय थायो मानसियालाय फिसालानोबो बिबानो हरो नालायब्रा बिदिबाथ' भिखारिसो जालांसिगोन माथो आङो हो नोंसिनावनो बांसिन थांथारो मोनथिबाय फिसाला आरो बिमाल' जानायावनो मा बाहायोलै नोंसोरो हो बिमा फिसानो मा बाहायो बिदिबाथ' जेबो थानाय नङालै फैसायानो गैयिसो जालांगोन माथो अबाव मानसिफोरनाव मा रायलायबाय थादोंलै सिरि था सिरिनो फिसालानि हाबाखौ एसे रंजादो बेफोरबायदिखौ रायलायबाय थाना सम बरबाद दाखालाम बिहामजो फैनायनि सोराङा बोराय बावनायनि नङा होमबा हाबाफोरनि बेफोरबायदि मोनजायैयानो गोबाव जाथारबायमोनहाय दिनैसो फिसालानि हाबायावल'सो दा बेनिफ्रायथ' आरो सोरनिखौ मोनजाबावगोनसै बाद दे आरो आं जायखिया फिसालानि हाबायाव जोबोद हेपि माया दिनै मोनथिगौ ना बिहामजोनि गोथाव संनाय मोनजानानै बिहामजो थावनालिनि बेनिफ्रायथ' आरामसे उदै गेन्द्राद्रासो जाबावसिगोनहाय सोरां नोङो माथो नांबावगौ दे बिहामजो आंना फिसाजो बायदिखा बेसेबां मोजांखा मोनथिगौ ना नोङो थङालियानो जा अब्लाबो मानसिनि साननायाथ' गाज्रि नङाना बेना मालाय साख्रियावलाबो लोगोसेथ' आरो नोंसिनि फसायनायखा फिसालानिबो फसायनायखा माथो नांबावगौ जिउआवलाय दे नोंहालाय खुसि गैया नामा बिमा रंजायाखै फिसालानि हाबायाव जाम्बा रंजाया जायो दहाय साइथिं होयै बेसेबांदि मोसादों आङो फिसालानि हाबायाव नोंलाय मा मोनथिदोंनो थालखौनो लायाबा नंगौ नामा बिहामजो आयै दिनैबा हले एसे खस्थ' मोनसिगोन नोङो आलासियानो नै दाबो जोबनोनो थाङाखै आरोथ' हाबायावलाय बिदिनो जाखासै नङा होमबा औ आयै जेबो नङा दे जोंनि खुसियावसो फैदोंना बयबो लोगोसे आशीर्बादबो मोनगोन जोंसो औ बिहामजो बेनिफ्राय आंबो गोसो सिङाव सानबाय थादों र' नोंसिनिफ्रायबो न'खरना नोंनि आइया फैनायमोनबा मोजां जागौमोन दे नोंनि आयंआथ' बुजिनानैबाबो फैबाय दा नोंनि आइयाबो बुजिनायमोनबानो जेबो प्रब्लेमानो गैलामोन बिहामजो नाथाय माथो खालामबावनो दे आयै आइया अख्रा जानानैल' थाबाय बुजियासैनो जेबो अख्रा जानानैल' बोराबनानै रागा जोंनानै बोरै जानो फारसेथिंजाय गथ'फोरनि खुसिखौबो नायाब्ला बेफोरबायदि बेरेखायै हाबा होनायखौथ' जोंबो मोजां मोनाखै र' नोंनि आइनि थेवबो नोंसिनाथ' गोसोआ मिलायखानाय दा नोंनि आइयासो एसे गोरोन्थि बुजिलायनायाव बेफोरबायदि जाबाय थेवबो इसोरनि अननायाव जेबो दावराव दावसि जाथ'वासै बिहामजो नोंसिनि जुलियावबो जेबो हेंथा फैयासै दे मोजाङानो जाबाय मोजाङै जोबनानैबो थांबाय हाबायाबो आयै अब्लाबो नों गोसो सिङाव दुखु लाबाय थानाङा दे आं दङ गासैबो थिग जालांगोन नों फोथायनाय लाखि एबार नोंनि आइयाबो बुजिगोन दे सोरलाय बिमाया बुजिया जानो गथ'नि खुसिखौलाय आंबो मोजां रायलायफिनगोन जामायजोजों जागोन आयै नाथाय दाथ' मानिथारनाय नङा खोमा आरो रागासो जोंसिनबावसिगोन बियो औ हरखाबैनो आबैयाबो लाबोबाय दा जुलिबो जाबाय नालाय जेरैबाबो सानसेबाबो जाखानांगौखामोन जुलियालाय बिहामजो आरो आंहाथ' दा फिसाजोसो मोनबाय नोंनि महराव फिसाजो गैयिनि आंहा सासे फिसाजो फैलायबाय नै बिहामजो महराव ओमफ्राय नोङो जेब्लायबो आंनि बिहामजो बायदिल' नङा दे आंनि फिसाजो जानानैसो थाखागोन औ आयै नोंथ' आंखौ जोबोद अनखायो न' अना मा जानो देनाय नायल' जाल' बिहामजो सासेल'खौनो अना जाबाय आरो हाथरखि बिहामजोआबो थानायमोनबा दिनै बेसेबां जोंहा न'खरा फेमिलिया एकदम कमप्लिट जासिगौमोन नाथाय मा खालामनो खाफालावनो गैजायासो होनजासै हाथरखि बिहामजोखौ एसेबां थाबैनो लांफिनबाय इसोराबो आयै नों दुखु दाजा जोंना हाथरखिया जेरावखि गैया मानो आलो गोजोनैनो थागोन दे जोंथ' जोबोद गोसोखांखायो आरो बेबो जोंखौ गोजौनिफ्रायनो नाहरबाय थाखागोन औ माथो बुंबावनो आरो आस'खान्दा जाबाय सासेनाबो संसारा आंबो दाबो गोसोखांमोना आयै बोरैबा गोजांस्रिउ मोनजोबो आं हाथरखिखौ सानबोला फारसेथिं मेहेरखौबो नायबोला बोरैबा अनखांखां मोनबाय थायो दे सासेना संसारा जि जाबाय जानानै थांबाय आरो आं नोंसिनि संसाराव बेफोरबायदि जेबो दावराव दावसि दुखु बेफोरखौनो लुगैला बिहामजो ओरैबायदि दिनै हाबायाबो मोजां जोब्बाय थिग बेबायदिनो मोजाङै मोजां संसार मोनजालांथों आबाजों आरो नोंजों बिहामजो अरायबो मिनि खुसि संसार जालांनो हाथों औ आयै दे ओमफ्राय उनावहाय आं मोजां रायलायखागोन नोंसिनि न'आवबो नोंनि आइजों देनां आलासि जानो थांबोला गासैबो थिग जागोन
आरो नोंखौबो थांनो होखागोन दे आलासि जानोबो। ओमफ्राय नै आलासियाथ' दानो जोबथ'खाया बिहामजो, हरानो जागोनदां। बिनिफ्राय दा दसे थानानै बेयाव फैदो, आलासिजों दसे नुजाफैबावदो दे बिहामजो। बेयाव दसे थांबावनि, नों एसे फ्रेस जानोबा जादो, देलायो ना मायो बिहामजो। ओमफ्राय नोंखौ नायनो फैखादों आंनाबो लोगोफ्रा। आयौ हाबा जानो होनैनो आंनि फिसालानिखौ, नोंसोरनि जुलिखौ। जोंना बयनिख्रुइबो देरसिन प्रब्लेमानो सल्भ जाबाय ने बिहामजो। औ आयै। आं सानमोननाव फैमारबाय, सानजोंबो जुलि जामारबाय। आयौ थुनजुलि नों हाबा जामारबाय, एकदम रियेल ना, बेफोरो मोगथांसो दा। दाबो सिमां बायदि मोनबाय थायो र', थुनजुलि नाबाथाय बिदिनोसै ना। ओमफ्राय गोसोआवबो फारसेथिंजाय गाज्रि मोननायाथ' थाबायानो थाखाबाय आंना। जेब्ला आं जुलि जागोन अब्ला आं आंनि लाइफनि बेस्ट माबाखौनो, आंनि बे स्पेशल मोमेन्टखौ आं बिराद मोजाङैसो माबानो सानदोंमोन। बेफोरबायदि जागोन ना सोर मिथियोमोन देनाय। हाखु दाखु हरखाबै खावसे खुसि खावसे दुखुसो जाबायना दानाबा। जेबो नंला दाबो माथो खालामबावनो आरो। जोंनि हाबायावथ' गोबां मानसियानो फैबाय, जोंखौ आशीर्बाद होफैबाय। ओमफ्राय आलासियाबोथ' एथबाङानो फैबाय। नाथाय नोंसोरखौसो फैगौबा सानबाय थायोमोन आं आयै। जेन'बा फैब्लाबो दावराव दावसि नङालासे जोंखौ बोरसो होयोमोनबा आयै नोङो। बास दिनैनि बे जोंनि मोजां सानाव नोंनिल' खमिसै आयै, नोंनि आशीर्बादनि। बेखौबो थाबैनो मोनगोन होनना आं मिजिंथिबाय। हैद गारामायालाय माला हामबावनांगौ जाखोब्रा, उसुबिदा मोनथारबायलां। गोसोखौ ओरैबायदि मोन्दोंना थुनथुलि आङो। जोंनि हाबायाबो मोजां जोबना थांबायना। बिनिफ्रायथ' जोंनि लाइफआव जेबो दुखु जेबो प्रब्लेमबो फैखानाय नंला, आं मिथिगौ। आरो बे लोखियाथ' एबार फैनोनो हाखाला जोंनि लाइफआव। समाजनि नोजोरावबो अफिसियेलिबो नों आंनिनो जाखाबाय। आइ बिखुनजोआबो एसेथ' रागा जोंबावखागोन, ओमफ्राय एसे उनाव मानिगोन दे, आं मिथिगौ। थुनथुलि नों बेहाय मा खालामबाय थाखो दे, आलासिया बैथिंसो दंजोबो। आंलाय सानदोंसोमोन नोंखौ देलायदों नामा होननानै। आङो मा देलायबावनांगौ जाखो दे, आङो देलायलालै जेबो। जाखानायसो आङो एकदम समायना नुखानायसो दा, नङा होमबा? नुदोंब्रा, मानो समायना नुवा जानो। बिनिफ्राय नोंनि खाफालाव आंनि नामनि सिन्दुर आरोना, बेजों साबसिन समायबावबाय। नंगौना सान? नंगौथ' आरोलै। अब्लाबो सान माने आङो। मा सानबावखो थुनथुलि, जेबो गिनांला एबार, आं दङना। आंजों लोगोसे नायनाय बयबो जोंजों दंखायो। दङ मिथिगौ, आरो बयबो दिनैनि दिनाव खुसिजोब। नाथाय आंनि गोसोआ थेवबो। बांद्राय नेगेटिभखौ सानाव नांलालै थुनथुलि। बेनिफ्राय आरो सानखाजोबबालाय माथो जानो देनाय। माब्लाबा समाव सानखाजोबबाबो गासैबो बेबायदि जायाना। जों सानैनि हाबायाव सासे सानैया बेफोरबायदिनो खुसि गैया जानो हागौ। माने जेरै हमना लादो दा आइयानो जोंखौ खुसि गैया, बिनिफ्राय आरो सासे दंबावखायोना सुथुर जोंनि, बेखौथ' नों मिथिखाया होमबा? मिथिगौ सान, अब्लाबो आइखौ फैबा मोजां मोनगौमोन आं। दुखु दाजा थुनथुलि, फैगोन ना आइया, फैखागोन। आरो माने जोंखौबो निमाहा होफिनखागोन। सानसेबाबो अननाय फैफिनखागोन ना, आइनि गोसोआवबाबो, आंनि थाखायबो नोंनि थाखायबो। दाथ' एसे रागा जोंबावनो हागौ, अब्लाबो। बेनोथ' आरो। थुनथुलि, गुबुननि साननाय बायदि सोलिजोबनो हायाना। नोंनोबोथ' बुंबाय थाखायोमोन माथो। औ सान। बाथो, बे जोंनि लाइफसो। आरो बेखौबो मिथिगौ आङो, आइमोननि गेदेरफोरनि खुसि गैयि बेफोरखौबो साननो नांगौ। अब्लाबो माथो खालामबावनो ना, संसारखौथ' जोंसो जागोन ना। जाय मोजां मोनग्राया मोजां मोनबाय थागोन, जाय गाज्रि मोनग्राया गाज्रि मोनबाय थागोन थुनथुलि, मिथिबाय जोंखौ। मोननो हो, गाज्रि मोनोबा मोनबाय, मोजां मोनोबा मोनबाय आरो। जाय मानसिया गुबुननि खुसियाव खुसि जानो हायाबालाय मा जानो देनाय। बेबायदि गुबुनखौ रागा जोंनानै मेगन सानानै खुनु लाब गैया नङाना। जोंथ' गुबुननि रावनिबो गाज्रि सानाखैना थुनथुलि, अब्ला जोंजोंलाय मानो गाज्रि जानो देनाय। सानसे समबाबो मोजाङानो जाखागोन ना, नायबाय था नोङो। गोसोखौ मोजां मोनबाय दे आं सान, नोंजों आंजों जेब्लायबो दङ। आरोथ' अराय जिउ थाबायानो थागोनब्रा, बहाथो थांनोखै आङो। औ। आंखौसो गाज्रि मोनबाय थादों नङा होमबा। मोनथों दे, मोनग्राया मोनबाय थाथों, माथो खालामबावनो ना। गाज्रि सानबानो जे गाज्रि जाथारगोन बे नङाना।
नोंखुनजानो सबसे रागा जोंसिनानै दङ बिनिफ्राय बे एरना होग्रायालाय सासे सानैया बिसोरनाबो एकदम दाथ' बे जोंखौ हाबा जाबायना मोनथिबा जोंब्लावबावसिगोन ने सान जोंब्लावथों दे थुनथुलि गावसोरनो खामनानै गावसोरनो हांगार जालांगोन ना जोंखौ बेबायदि गाज्रि नोजोर लागायोबा जोंहा सानैजों अराय जिउ थागोन ना जोंनि संसाराल' जेब्लायबो मोजां जाथों थुनथुलि जागोन दे आरो सान थ'दो आलासिया नेबाय थानाय जायोना बेहाय हिनजाव गोदानानो माबा बिथिंजायसो हारसिं फैनानै थायोब्ला मा सानगोन बाथ्रा बुंगोन ना बिसोरबो सानसोरांना हिनजाव गोदानानो खुगा गिलिरथारजेनलायलांगोन नङा होमबा होनबाय दे आरो नाथाय आं खुगा गिलिर नङालै खुगायानो आंना बिराद थेव थेवखा नोंथ' मोनथिखायोना आयौ खर'सो सालायलायगोन माथो नोंनि बाथ्राखौ खोनासंबा बाव खर' सागोननो होमबा बांसिनसो खर' सासिनबावगोन आं नों आंनि रायलायनायखौ खर' सानाय मोनो आरो मोनबाय बायो नामाब्रा मोनालै बोरो बहा मानसिफोरालाय हाबा जाबायना मा बोरो आइ थुनथुलि आयै नों औ आं मा आइ थुनथुलि आं फैनामोन बेहाय बिनिफ्राय आरो जेखौ आं नोंखौ दा खालामहोदोंमोन जेराव दाफैहोदोंमोन जायजों दाफैहोदोंमोन नों बेजोंसो फैनानै दिनै स्राय हाबा जाफैबाय आइ थुनथुलि बे पापि सानजोरांजों नों हाबा जाफैमारबायसो बिदिबा आंनि फिसाजोखौ मा जादु खालामनानै मा बुरखाय बुसि थगाय थसि मारै जुलि खालामखो नोङो हो मारै लाबोखो ओइ सानसोरां पापि आंनि फिसाजोखौसो नों बेफोरबायदि लाबोबावदों एसेबां बादा होसेयावबो एसेबां बुंसेयावबो बुजि मोनासै नोङो आंनि फिसाजोखौ लाबोना एकदमबारे हाबा खालामफैमारबायसो ओमफ्राय बुं आइ थुनथुलि बुं मानो फैनाय नोंबो मानो फैनाय ओमफ्राय बेफोरो मा नुनो मोनखो आं बेफोरखौ औ आयै आं हाबा जाबाय मा होनदों नों बुंफिननाय आं खोनायासैहाय मा बुंदों नोङो आं बुंदों आयै आं हाबा जाबाय सानसोरांजों दिनैहाय अराय जिउनि थाखाय आंनि लोगोरि जाबाय सानसोराङा नोंनि बिजामादै औ आयै आं हाबा जाबाय आं बुंखाबायना आरो नों जामादैया बेनो नों गनायबाबो गनायाबाबो हाबा जाबाय नोंनि खाफालाव बे सानसोरांनि सिन्दुरा समाया थुनथुलि माब्लाबाबो समायनोनो हाखाया दिनै नों आंनि थुनथुलिखौ सिन्दुर थुदों सान सिन्दुर थुदों नोंसोरनि गारलायलायनाय नोंसोरनि फाथैलाय बिसिनायाबो थाबैनो जाथों आयै हाजार बिसोरो नोंखौ बुरखायनो नागिरखागोन नों बिसिनि खोथायाव गोजौआबानो जाबाय बुंनायाथ' बुंखागोन बिसोर बेबायदि जाबाय आरो माथो खालामबावनो दाथ' गनियाबा उफाय गैखाला नाथाय नों नोंनि खोथायावनो थिगैनो थाबाय थायो गसंनानै आंबो मिथिगौ बे सानसोराङासो माबा आरो बिसिनि फेमिलिया थुनथुलिनिखौ एकदम ब्रेनखौ माबा खालामजोबनानै ब्रेन वाश खालामनानै बेखौ माबादों बेबायदि फोरखायदों आरो नोंनि खिलाफ थांनो होदों नङाबा बे थुनथुलिया बे सानसोरांजों फिसाला गोनांखाजों मानो हाबा जानो मोनायै मोनथिखा हसिखा नोंनि खोथाखौ मा लायामोन बियो आंबो मिथिगौ बे सानसोराङा आरो बिसिनि न'खरनि मानसिफोरानो आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि खालामबाय दिनै इसेबांनो गोसोखौनो गलि होजोब्बाय बिसोरो गावसिनि खोथायाव गोदै बुंफ्लानानै नों सिन्था दाखालाम आं आंनि फिसाजोखौ लांफिनखाथारगोन लक्ष्मण नोंबो थिगखौनो बुंदों हाबा जाबालाय मा जानो नोंखौखि आं बावगोन जानो थुनथुलि नोंनि थाखाय आं ओरैबायदि फाग्ला नों साननोबो हानाय नङा थुनथुलि ओमफ्राय लोगोफोर दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आरो नायनानै माबोरै मोनदों खोन्थाहरनो बावनाङा दै सनामोन खोन्थाहरब्लानो जाबाय जाय मोजां मोनदों गाज्रि मोनदों आरो लोगोफोर जों फैफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों गाबोनहाय नुजाफैनोसैलाय खावब्लाब्लानो अब्ला दे दिनै थांथ'नोसै ना लोगोफोर बयनिसिमबो लाभ इउ जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं गोजोन फुंबिलि नायनानै जायफोर मोजां मोनबाय लोगोफोर खोन्थाहरलायदो आरो जायफोर मोजां मोनाखै जेबो नङा दे